लाजायोना लाजाया आरो माबायदि खामानि होयो जों बेखौ नोंथांमोननो गासैखौबो जों देखायनो रेडि स' लोगोफोर नोंथांमोना जुदि सोरबाया जुदि खामानियाव जुदि होयोब्ला जुदि सोरबायाबो एसे एनै आबाद मावनो आलु गायनाय इरि कफि गायनाय नङाब्ला बैग्रि आबाद जेखिजाया माने एनै आबाद मावनायावहाय बेखौ बाहायनो हागोन। हेल' लोगोफोर गुड मर्निं दिनै फुंनि समायाव दिनै जों लायनो ओंखारनाय जाबाय मोनसे ट्रेक्टर मिनि रटार बेटार थांनाय समफ्राव आं नोंथांमोननो शेयार खालामदोंमोन ट्रेक्टर मोनसे गोरलै ट्रेक्टरखौनो मिनि रटार बेटार माने हालेवनो थाखाय सुबिदा जोबोद मोजां स' आङो दायो बेखौहाय लायनो ओंखारदों दा जों मोनफैबाय नैबे राइन' क्लाब बे फुरा बिफां लाइफां बारि ओरैबायदि मोजां नुबाय नै सोमखोर गोथां ओइ जे माजों लायनो थांदों फावजोंसो थांगासिनो दङ बिदिबा बरिया रुनि खाटा मावलाबायदों रुनि खाटा माला मोनफैबाय नै नांगोललै नांगोल जों एग्रिकालसारनि मानसि जाबायना आबाद मावनायसो माने नों थगायाखैब्रा डिसकाउन्ट खालामाखै डिसकाउन्ट दंमोन माने ओमफ्राय फन हरनोबो डिसप्ले दो नङाला फन हरना बुंफिननो हायो आरो बिसोर लाफिनखाला बेखौ मालालाय मोनबाय आरोखि मिनि रटार बेटार नायनायसै डिसप्ले बानायखानाय दा आला कम्पानि मिनि रटार बेटारलै मिनि रटार बेटार लोगोफोर जोङो फाइनालि सफैबाय आरो जोंनि जि बुस्थु पार्सेल बेखौ पस्ट अफिसआव बिहरनाय जादोंमोन दा जों बेखौबो सान्तिपुरनिफ्राय लायबाय दायो जों बेखौ नायसिगोन नायनानै बियो माला लाजायोना लाजाया आरो माबायदि खामानि होयो जों बेखौ नोंथांमोननो गासैखौबो जों देखायनो रेडि स' लोगोफोर नोंथांमोना जुदि सोरबाया जुदि खामानियाव जुदि होयोब्ला जुदि सोरबायाबो एसे एनै आबाद मावनो आलु गायनाय इरि कफि गायनाय नङाब्ला बैग्रि आबाद जेखिजाया माने एनै आबाद मावनायावहाय बेखौ बाहायनो हागोन स' बेखौ लिरनाय ओरैबायदि लिरदों 40 मिनिटआव 1 बिगा होनो हायो थावा खामगोन पेट्रल 1 लिटार पार बिगा खामगोन होननानै बेखौ बुंदों आरो गोसोबायदि बेखौहाय मावनो हागोन होननानै बुंदों दा बिदिब्ला जोङो बेखौ आनबक्सिं खालामो जोङो नायनि जोंनि गोसोआव मोनसे ग्लुब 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 साननाय दङ माने गोजाननि बुस्थुनिफ्राय सफैनायथ' माला माबायदि जागोन माबायदि जाया जों बुंस'नो हाला जेखिजाया माने जों बिदिब्ला नायनो रेडिसै दा जोंल' नङा गोबां मानसिफ्रा नायनो एक्साइटेड जानानै फैजोब्बाय नै ओरैबायदि खुसि आरोखि बिसोरो नायनो लुगैनाया जेखिजाया माने बिदिब्ला बेखौ जों बेखेवबाय ओइ लाइट माबा पेटाफोर हास'नो माबा मोनसे नाङै नामा बे एन्जर अरफंनाय नामा हमग्रा खालामदों बेखौ नायनो मोनाखै बेखौहाय जेब्ला जोङो बेखेवबाय जों बेखौ बेखेवनायसै दे खनसे जै होनायसै दे बेखौ खनसे जै ना नै मेसिन सफैनायनि जैसो बायनो हाजेननायनि औ माने जुदि खामानि होयोब्लाथ' जोंनि थाखाय मैगं एरि आबाद मावथ्रेमनो थाखाय बिराद मोजां आं सिगां बोसोराव बेखौ दाख्लै आं आपडेट होनानै मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आं देखायदों बेयाव हालेवनायनि माखासे भिडिअखौ आं देखायदों दा बे आं थांनाय समाव जे मोनसे भिडिअ आपल'ड होदों बेनिख्रुइ बे एसे जुदासिन जों बेखौ दा लाबोदों जों जयै लाबोदों खिन्थु माने जोङो मोनसे टिम दङ नैबे ग्रुप जोङो टिम दङ जों जाबाय जोंनि टिमा जाहैबाय आबाद एग्रिकालसाराव जोङो जइन जाबाय जोङो गोबां आबाद जोङो मावनो जोङो एकदम अर्गानिक हासारजों आबाद मावनानै जों दिहुननो थाखाय सानदों बेखायनो जोङो नैबे बुस्थुखौ जोङो लाबोदों लोगोफोर बिदिब्ला फाइनालि महरा नुजेनबाय ओइ बिरि सोबनायफोरखौ बन्द' खालामथ' गरम खबर बिदिब्ला सफैबाय ओइ फाइनालि मोनफैबाय थुक गोजाम बेखेवजेनबाय नै बेनिखायनो बुस्थुआ सफैबाय हानदो लोगोफोर नायदो लासै लासै नोंसोरबो नायदो ना बख'दो ज' हमा बख'दो दे जै होदोना बख'दो आस्थे बख'दो दे औ नाख'दे दे नै बुस्थुआ नै मावनायाव उल्था बख'दों नोंसोरो खामानियानो बयजों बख'नांगौ बयजों बख'दो बैलानि बुस्थुआ सफैबाय थौरिसोमोन अजाले दे अजाला जायखिजाया माने बख'बाय आरोना नै गावनि रोंखा थाखागोन बेनो उन्दैफोर गाखोग्रा बेनो हासिनिसोम नालाय हासिनि बायदि औ दायो नायथारनोसै बिराद गोसो जाबाय आसिउर
Oh, mana be bustu mama moनसे लाना फैदों माने इलेक्शननिबो खोथा दं नालाय बेखायनो माबा मोनसे सानदों दा जों बेयाव खुनु लोब्बा गैया आरोना जोङो मावनांगौ जानांगौ दा जोङो बुस्थुखौ फाइनालि जोङो बख'बाय हे स्क्रुप टिस्क्रुप हाजार सानथ्र' हायै स्क्रुप मोनबाय आं बेखौ बख'थ'बाय नै सेन्टार मा हनै बेनो नै बेनो आरोखि आं जे नोंथांमोननो मोनसे भिडिअनि गेजेरजों खोन्थादों बेनिख्रुइ बियो अनेक फिसासिन आरोना बे मिनि माने एकदम बाबु आरो बियो बाबु आरोखि बियो फिसासिन थारमाने लाफा माइसा दांग्रायावबो सोलिगोन माने खिन्थु बुस्थुआ गोरलै बिनि खामानिया बिराद हेभि बिनि खामानिया बिराद हेभि बेखौ आं खोन्थागासिनो दङ लेखाबो दङ आं बेजों आंबो गोरोंखा दा बेखौहाय नै बेखौहाय ओरै खोबनानै मारिदो ओरै खोबदो दे ओरै खोबदो बेनिफ्राय नैबे सेन्टार पाइपखौ ओरै मारिदो बो मारिदो दे आं गोरोंखालै बेखौ साफानो ओमफ्राय नैबेखौ होदो बेनिफ्राय नैबेखौ जाहैबाय नोंनि बिसिबां गोथौ दाबायगोन थारमाने बेखौ बांद्राय दाबायोब्ला हाबब्रेगोन बेखायनो बेखौ माने थिग नांगौ बायदिल' बेखौ दाबायनांगौ आरोखि जइन खालामनांगौ हायो इयुननो हायो लोगोफोर बिदिला बुस्थुआ सफैबाय मिनि रटर बेटार माने बिराद फिसा दा बेखौ आलु इरि बायदिसिना मावनो बेनिफ्राय फोसाबनो थाखाय बेखौ लाबोनाय जाबाय स' नायनि माबायदि जायो जों नायनानै बेखौ माने फिटिं खालामगासिनो माने गोदान मालखौ फिटिं खालामनो एसे गोब्राब मोनदों जायखिया फिटिं खालामनायनि उनावहाय जों एवनानै नोंथांमोन जों देखायगोन जायखिया नायगासिनो दं आरो मोनगोन बाब नानानसारा बुस्थु नै माबा आरादों मादों सफैलाबायबाय नैबेफोरखौ मा खालामनांगौ जाखो मा सफै बियो माने हाब्रु सारफाविनि औ हाब्रु सारफाविनि हाब नानानथा बुस्थु मा दङ मा गैया दे Narang udah bakar soal baik. Nakrak, agak sebelum nakrak. Ini men, beku bukan karena ini gak jadi. Ini men gak jadinya. Nih beku nakunin oksigen berarti ngalanya hang benar kan mana? Ya filter. Nih beku eri nakunin. Kau bilang boleh nakunin beku. Eri nakunin. लोगोफोर जोंनि जे बुस्थु बियो जाबाय नै बे नांगोल जाहैबाय नैबे पेट्रल सोनांगौ नैबे स्टार्ट होग्रा आरोखि जाबाय ना बे स्टार्ट अखने खुग्रा नै जाबायानो आरोखि ना बे नांगोलफ्राबो जाबाय नैबे रेस जाहैबाय हनै जाबाय महरा जाबाय आरो ना बेनो जाबाय जासिगोन दा बिदिब्ला जों स्टार्ट नानै नायनि दा फाइनालि जों जाबाय दा बिनिफ्राय जों स्टार्ट नानै नायसै दा लोगोफोर बिदिब्ला फाइनालि जाबाय जों एसे हालौनानै जों डेम नोंथांमोन देखायनो रेडि जाबाय मोजां नंगौना नङा जों दाबो बाहायाखै जों देखायनानै जों नायनि जुदि मोजांब्ला नोंथांमोनाबो अर्डार खालामदो आरो न'आव नांगौखिनिखौ एसे एनै हालेवनो बा आलु कबि मैगं थाइगं मावनो थाखाय खामानि होगोन नैबेयाव पेट्रल सोबाय पेट्रल सोबाय मबिल सोबाय मबिल होबाय आरो ना जाथ'सिगोन बे दंखायो बुस्थुखौ फाननानै बवालि दे होदो दे थागौना देरा बेनो बोलासो हागोन इयो होमब्ला बिजों स्टार्ट होनायसै फार्स्ट टाइम गैया होनदोंनिया दंलै बेलाय अबावसो दं दे होबायोब्ला नायनोसै ओइ बादलाबायनायलै बोखोसाय रेसा बोखोदोसाय बोरैला बांसिन गोमो नायदो आरो खारा गैया सुपरानो Nyaw bạn đây lên. ốp thăm sai ra nên giờ ốp thăm sai. Ốp mà. Sao lâu cho ốp nó lại. Cái là ốp nó này kìa. Cái là ốp. Nửi, ốp mà giảm xem mặt chưa? Ốp mới làm gì vậy?
दाना बन्द' खालामनो गोब्राब जाबाय दाना स्टप नै नै जाबाय जाबाय जाबायमोन जाबाय जाबाय जाबायमोन जाबाय इले एवहांबायमोन रा हनै hey जाबायमोन दे जायखिजाया दे oh बेसो बेसो hagwn dalang wah mana ini hey jo jo để bao nuôi cái này ơi cho phi lên cho phi phơi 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 cho phơi ơi anh này bôi phi bay à rồi đó mà này bôi nhiều cho này xin đi dễ đi दा लोगोफोर जोङो हा गोरा हा गुरै जों मोननैयावबो नायबाय दा नोंथांमोननि चइसै बायजायो बायजाया लाजायो लाजाया नोंथांमोना नायदो बेनोसै आरोखि जों बेखौ जे बायनानै लाबोबाय बियो 25,000निमोन ओरैनो हा गुरैफ्राव एवनो फैनानैहाय जोङो हा गोरायावबो एवनानै देखायबाय नोंसिनो बेनिफ्राय नैबे हा गोरा सरि हा गोरायावबो एवनानै देखायबाय बेनिफ्राय हा गुरैयाव एवबायनो हा गुरैयाव नैबिदि एवबाय आरो ने हा गुरैयावबो सोलियो बेनो आरो बेनो थ' नोंथांमोननि चइसै लाजायो लाजाया आबाद मावनाया सोलिगोन सोलिया हा गुरा सोलिला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो